नोंथाङा बानलु राजा जायोना? गुबुन गुबुन बानलुफोरनि मादाव बानलु राजाखौ जायोब्ला सुबुं माहारिया बांसिन मुलाम्फा दं। गोबाङानो बानलु राजाखौ गोसा आरो खैफोद गोनां होननानै नेवसियो, नाथाय नायबिजिरग्राफोरनि बुंनायाव बानलु राजाया देहानि थाखाय मोनसे मुलाम्फा गोनां बेसाद। नोंथाङा सोमोनांगोन, बानलु राजाया गोबांथार गोसाब्लाबो बेखौ जायोब्ला मानसिनि देहाया मा मुलाम्फा जायो? नंगौ, जाग्रा हिसाबै बाहायजानाय बानलु राजाया मानसिनि देहानि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। मानसिनि देहायाव सोमजिनाय गोबां रोखोमनि गिख्रंथाव केन्सार बेराम, माइग्रेन, एलार्जि आरो हां लानाय जेंनाखौ दबथायो बानलु राजाया। बेबायदिनो बानलु राजा जायोब्ला देहानि हजम सक्तिया बाङो, देहाखौ राफोद खालामो आरो देहायाव गोहो जगायो। बानलु राजा जायोब्ला देहायाव सोमजिनाय माइग्रेन, गोख्रों खर' सानाया जानगार जायो। बानलु राजाया एलार्जि एबा बिगुरनि बायदि गिख्रंथाव बेरामफोरखौबो जानगार खालामो। देहानि लोरबांथिखौ गोख्रों खालामो एबा मेटाबलिज्मखौ बांहोयो आरो देहानि लिरथायखौ खमायहोनायावबो मदद खालामो बानलु राजाया। बेजों लोगोसेयैनो गुबुन गुबुन रोखोमनि केन्सार बेराम, गगा मोननाय, गुजुनाय, गारामा सानाय, हां लानायनि जेंना बायदि बेरामफोरखौबो दबथायनायाव हेफाजाब होयो बानलु राजाया। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।